खुलुमबाय। गाबोन 2020 मायथाइनि बिटिआर इलेक्शननि नैथि पेज जा भट जानो थांगासिनो दङ, बे भटनि गेजेरजों जोंनि दुलाराय बिटिआरनि मोननै जिल्ला क'क्राझार आरो चिरां, बे मोननै जिल्लानि मोनफ्रोमबो बियाबनि साफ्रोमबो इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ सान्थि गायसननायनि मुङाव, सोलायनाय लाबोनायनि मुङाव, खौसेथि फोगोमनायनि मुङाव एबा खौसेथि लाबोनायनि मुङाव दिनै जेरै गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा खौसे जानानै इउपिपिएलखौ मोजां मोननानै दोलै नोगोरै हाबफैदों, बेफोरबायदिनो गामिनि बिसायख'थियावबो इउपिपिएल हान्जाखौ ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै नैबे 5 बोसोरनि थाखाय सरकार दानायाव जोंनि हारि माहारिनि सार्थनि थाखाय भट होनो थाखाय आं इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा जानानै खावलायबाय। आरो बेनि गेजेरजों जोंनि बिटिआरआव थानाय 8 लाख जा निबनुवा दङ, बे बेकार समस्याखौ समाधान खालामनो साफ्रोमबो जोंनि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोन 19 बियाबनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि इउपिपिएल हान्जाखौ ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै गोदान सरकार दानायाव, समाज दाखांनायाव, सान्थि गायसननायाव, जौगालु लाबोनायाव आरो खौसेथि गायसननायाव जेन हेफाजाब होयो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय।